guys, welcome back to my channel and my new video guys. माइ गायनो नागिरदों नोंथांमोना अलरेडि मिथिखाबायानो जानो हागौ थाम्बनेइलाव नायनानै ओमफ्राय दायो आं दायो थांगासिनो माखासेफ्रा थांजोब्बाय आरो ओमफ्राय आं दायोसो थांनो नागिरदों नै ओमफ्राय नायलांबाय थादो नोंसोरो भिडिअखौ ओमफ्राय फुदोंना गायदोंथाय आं मिथिया गायनो होन्दोंमोन आरो ट्रेक्टर फैबासो गायगोन होन्दोंमोन ओमफ्राय ट्रेक्टरखौ फैयाखैसो होनलाबायदोंमोन ओमफ्राय नै ओरै न'नि खाथिनि बारिनिखौ फुखांजोब्बाय ओमफ्राय दायो थांगासिनो आङो हारसिं थाबायनो गिथावथावखानि आयौ सान्दुङा थैखागोन ओमफ्राय दिनैहाय बार्थडेबो दं आरोखि बेलानि फिसाजोनि आंहा फिसौ जायो ओमफ्राय दाहाय बेलासियावसो जागोन ना मागोनथाय मिथिला आङो जिखुनु जाया दायो थांसै केक हानायखौ नुबाबो बार्थडेखौ मोनजाबानो जाबाय माने बार्थडे केकखौ मोनजाबानो जाबाय मोनफैबायानोमोन ओमफ्राय ओरैजाय गिदिंनो फैबाय आं गिरु बारुफोरनि लामाया आं बारा गायनो रोङा माने बारा फुनोबो रोङा गायनोबो रोङा आरोखि ओमफ्राय होमबाबो जा हायो जा रोङो बिदिनो गायो फुयो ओमफ्राय नायदो दिनै नोंसोरो आंनि गायनाय फुनायखौ आरो फुगासिनो दङ माथो एफा गाहाय गाहाय मुनियानो हेख्लैथारदो जहोजोब्बायसो मुनिया गाइस दायो आंबो गायनानै मनाखौ भिडिअ खालामहोबाय आरो दसे मानोना नोंसोरबो नुनांगोन ना kamani dayo goromaनो बिराद ट्रेक्टर फैदों नै ओमफ्राय एबार गायसै मा बिगुमाया माबा सालायदों दसे जिरायदों एसे आयौ गोलैथारसै मेगनाव बुथेजोबलायबाय सादामनो जिरायबाय नै दासो हनै माथो बाव सायख्लुम दङ सालाबोबाय नै जाहो आयै फुङावनो जिरारा फ्रेसनि दै गुदुं लाबोदोंनो ini gurma. Kira क्या बोला तूने? Dukluk kan, saling nih ya. Ayo, gue jangan fैबाय नो माइ गायसै गायफिनसै फै दे गायजेनबायमोन मालाबानो मेगना बुलुब जाजोबलायबाय आंना गायगासिनो फिसौलाबो खर' गिदिंनाय मोनजोबलायबाय आं ट्रेक्टर गाबनि गंनै ओरैनिखौ बारा खोनाफैया दा दब्लायथाम थांसै नै बारथा जाथ'वाखै होनबाबो थांदेरबाय बिस्रा थांदेरबावबायसो नै ना खनलागासिनो सासे सोरो थांसै अबस्था गैया हालोद आंनि बायदिनि बिदिबायदि थांसै आयौ बेयाव थाबाय नायालासिनोसो थाबायनो नागिरलायबावदोंमोन दा बेलासियाव गायफैफिननो मानो बेलासियाव बांसिन गायनांगौ आयौ बांसिन गायनांगौ 1,000 years later. Guys, tayo थांसै
मा होनोमोनलाय अखा हाबाय नै ओमफ्राय आं मबाइलखौ लांफानो हानाय नंला मानो होनबाथाय सिला जोबगोन बे दायो ओमफ्राय दायो गायखांनानै फैबा बार्थडेआव थांगोन ना होमब्ला लोगो मोनफिनसै र' थाथ'दो होमबा गाइस दायो मोनाबावबायसो नै ओमफ्रायो आङो अखा सिजादोंमोन नालाय ओमफ्राय खर'खौ लोबफैबाय ओमफ्राय दायो बार्थडेआव दायो थांनाय जागोन ना जालाथाय आं बाबाय बहुद दिनैसो फार्स्ट माइ गायजेनदोंना ओमफ्राय एसे सादों मोदोमफोर फार्स्ट गायजेनबा साखायो जायफोरा गायो बिसोर मिन्थिगोन आरोखि ना ओमफ्रायो गाइस मा होनोमोनलाय आंनियाव 2K जाबाय आरो 2K साबस्क्राइबारा 2K कमप्लिट जाबाय बिनि थाखाय थेंक इउ स' माच आरो बिदिनो सापर्ट खालामलांबाय था जायफोरा साबस्क्राइब खालामाखै आंनि चेनेलखौ खालामनानै लाबानो जाबाय दायो बार्थडेआव थांबा थांसै आरो थाङाबा थांनो बादों मिथिया दायो नायसै मारै जायो लेंहरदोंमोन आरो रागा जोंदों ना ओमफ्राय आं गस्लाबो लाबोखादोंमोन दे र' गस्लाखौ नोंसिनो खिथानो नि गस्लाया पेनबो दंफैयो आरो मोजां नुदोंना गस्लाखौ ओमफ्राय आंनि मेथाइ जालागासिनो बिसना सादरखौ बोखाया एकदम नै टसकनि प्लास्टिकआ जिलाजोब्बाय उफाय गैया दहाय सुदों बिसना सादरा ओमफ्राय दायो बनसै उन्दुसैबा गाइसनालाय फ्रेसनि हालोदा नायजाला अबस्था गैयि जानानै दं माराम माथाम ओमफ्राय नै बिसना बार्थडे केकआ जोंनावसो दंफैयो दाबो लाङाखै आरो आं हानायखौ नुनाय नंला सानदोंमोन बाट दाबो लाङाखैनो ओमफ्राय नै आङो मिसिनाव होना दोनो ग्राइन्डाराव नै गाइस दिनै संदों आरो ओंख्रिखौ ओमफ्राय आं साखिनाय थांला बानलुआनो नै बुंजासेयानो जायासै आं बानलु होदोंमोन ना ओमफ्राय नै आयौ बयबो जायसैमोन आंहासो मबाइल नायनानै दायो बार्थडेआव थांसै गाइस जोङो केकखौ लांग्रोबाय ओमफ्राय दायो जों थांसै गाइस दायो थांसै माइ खेबसे गायनायाव नायजाला नायलाय आंनि हालोदा आरो गायबावनांगौ हाजासिम मा जागोन मिथिला नै मानसिफ्रा जा बुरजा दङ केक हाखांबाय पिंकी ना गस्लाया ना मालाफ्रायल' लुना जाग्रा जाहैसैलाय नायजाला नायलाय गस्लाया बार्थडे केक जोबसै सना मिसना जानोबा सनाया नायगासिनो अन्थ'बाथाव बिसोरो लोगो नै बेदर जाबाय बेदर जौ बेदर बोरै सनायालाय सनाया बैयो बिबैजोंसो दंहैयो खोमसि खोमलावसो जाला जोब्बाय दे आयु बिसोरा नै स्पेसियेल सानैजों बे गेब्लेनायलै लोंग्राफ्रा नै गैया गैया मालायनि गुसिखौनो नारदों ओइलाय सिगोम गेब्लेनाय जाम्बा सनाया आयु देखायसुलिलाय बेयो माबायदि खालामदों सनाया ओरैनो गैला थेन्थ'ला जोब्बाय जानायानो नै स' गाइस दायो जोङो न'आव मोनफैबाय आरो जोंनियाव खोमसि खोमलावखाय आं बारा भिडिअ बानायबाय थायासै ओमफ्राय केक हानायखौबो बिसोर भिडिअ बानायनानै दोन्दोंमोन आरो ओमफ्राय आङो बिहरदोंमोन ओमफ्राय दायो जुदि आं एडिट खालामनायनि सिगाङाव बिसोरो हरोबा आं होफागोन आरो ओमफ्राय दायो नै सनाया फैफाबाय जोंनाव उन्दुनोसै नै सनाया उन्दुनो हायो जोंनाव उन्दुनो हायो आंजों उन्दुगोन उन्दुनो हाया ना हायो स' गाइस जोङो दायो ओंखाम जायाखै आरो ओंखाम जानोसै ओमफ्रायो दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबसै भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय थेंक इउ स' माच थेंक इउ होनसना थेंक इउ नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनसिगोन बाय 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 होनदो सना बाय बाय ओरै जोख्लोबहरदे मबाइलखौ